जों कि बीजेपी बा एलायंस खायदे मंत्री सभा हाबनाय ना फाता तंगदा हाबनाय जों तामो खायनाय अब पार्टी वो डिसिजन माने परेवनो जों साखलायै लुकुरनो बसंग प्रेस मीट दुई जों सिद्धांत नानायता अब नागिले जों ताय बिसि सायमेया सेंट्रल गवर्नमेंट ताय दिपामतनि फासिंगो दिल्लीआव थांनाय माने यागलो ताम ताम को लामखा जों तो खनाय मानका बिसिनि को कमाजे ड्राफ्टिंग कंप्लीट ताबो दे थ्रुयै साखलायनाय सिनिसे दंसो बहाय आपडेट दिल्लीआव कगलाम तो उनखा तिप्रा मथाबाय माने न चिनि बुबागरानि तिफांबाय गोबां मा बेराम कक सालाय जाखा आरो चिनि टप थेके जों जेता जे प्रपोजल निमानि आबो बो जों सबमिट खायका एका बंनि बो जोंनो फनुका के बोथ साइड न जों नायबेखा नायबे याखै बुबागरा नायखा चिनि एलपि बो नायखा आंमो नायखा अल एका नायबे माने बो नुखा जेता बुबागरा पुइलेन सिम जे साइफेमानि चिनि लुकुरगनो जे कग्रिमानि बुबागरा कग्रिमानि तिप्रामथा कग्रिमानि तिप्रामथानि लीडर जे कग्रिमानि संविधान नि बिसिंतिकै समाधान कन्स्टिट्यूशनल सल्यूशन जेता सामानि अब अ जागावनो जों लरियाखो जों अ जागावनो तंगो अबनो तैनो जों बुसकांनि सालो चिनि कगला पाइसा जों एग्रीमेंट खायसिनानि लामावनो थांतंका बेताम हंकाकाय और टप लेवल नि बरक अ एग्रीमेंट नि दिनो तंगनाय हंकाकाय बिनि जरा बरि मानि दिखाखाखै न जों एग्रीमेंट उंगै थांसनायता गाकाय आबनि बागै न गोबां समय बां साका बुबागरा बतिनि फाइनान्स तंमानि हंकाकाय बुबागरा खना अथवा सनिफान फाइमानो बिनिके मिया कासे मीटिंग तंमानि अ मीटिंग वो मिसुं थांका हंकाकाय बतिनि कोनाय हंकाकाय आबन परेखायनो बुबागरा तिन हास्टो फाइनाय चिनि अजामाराव मानाय लुकुराव मालायनाय गोबां मा बेरेमनि चिनि हदा दफानि बररब कक सालायनाय एवं जों ताम खायनानै थांतंखा ताम मानि फैका बिनियागो तंगो जतनो गाय बो फायकाकै न जों कोनाय गाबनि बिसिंगो जों खा खालायो अतालनि बिसिंगो न एकटा किछु जों एग्रीमेंट उन खालायमानानै हिनिसनि खावा जों मानसो कय तंखाता तबुक हस्तिनी त्रिपुरा हस्तिनी बीजेपी जनजाति मोर्चानि बखाते जे एडिसिनो टीटीसी नि सानमुंगो बरक जे सेंट्रल गवर्नमेंट नो स्टेट नि कैबिनेट पास खालाय सेंट्रल गवर्नमेंट नो हरजाक जेत्रा आग्राफे नरमे सानमुंगो आबनो एक्जाक्ट दा खायजा खाबाय बरकनि ताम आबो जों साइमिया ककमुखा अब निनि जनजाति मोर्चाफोरनि दि आईपीएफ तिफानि हिंदी बरक 125 एमेंडमेंट खायनानि थानाय 5 बोसोर बरक साका किंतु एक दिन फनो आबन ति बरक आंदोलन बो खाया दिल्ली थाङै ककदा साकाबो बस जों साइमिया लुकुरक केप साइमिया तिप्रा हास्तिन बरक साइमिया ग्राम अंचल पाहाड़ जखन राजनीतिनि मिছিল मिटिं खायनानै थांगो आफर सिमी वाइसो इशु सावो एर बादे बरकनि बुखुक्तै दिनिसि पइन्ट टीटीसी खायना फानंथन बा 125 एमेंडमेंट खायनानै फानंथ संविधाननि अबनिति बरक कोन समय कक साया एवं केंद्र सरकारो थाङैबो बरक कोनो दिनो अबनतै प्रेसार क्रिएट खालाया एकमात्र बुबागरानि तिफांबो तिप्रामथा सिमिनो मनतै कक साइतंगो एवं केंद्र सरकारबो तिप्रामथानि अजामा बुबागरानो तैनो ताइचिनि गोबां लिडारनो तैनो दाबो अ त्रिपुरानि जे समस्या न समाधान खायनानै कक साइतंगो गोबां पत्रिका बा मीडिया रो गोबां बंनि चेपुइ बा पइ किसु नेतार विभिन्न समय विभिन्न धरने कक साइतंगो किंतु आ ककनि कोनो अर्थ करे बा कोन खायनाबो करे दाबो गोबां मा रिजनल पार्टीनि चिकन चिकन ओ वाति फाइनि कुम हाप्रक पेपला मा हाय गोबां मा कक सानाय दं नुखा जाबो मुतिनि दाबि ताम खायतं खला बर तागि कक साजागिया तिप्रामथा बाय आईपीएफ नि बिसिङाव पाठ्यक्रम तिप्रामथा बुबागरा पर्सनसिम साका केंद्र सरकार बाय चिनि मानथायनम रिवै सय खायसा पर्यन्त जों कोनो गभर्नमेन्ट बाय जों आसुक थानायाव थांजा गाकाय जों विरोधी नतंनाय किंतु आईपीएफ ति साव जों तिप्रालेन नांगौ जों सेओ टीटीसी सानो
নানানটা বুংনি এক প্রকার এক ধরনের নেতা এক ধরনের কক সাও কিন্তু বরটাম খায়া মন্ত্রী আসুক দंगो नोंनो रिस रियाखा थाखना नों मन्त्रि लासुक दंबा मन्त्रि जाखादो बिता 5 बोसोर नों टंखाब्ला एनसिनि नेतृत्व थांखा 5 बोसोर नों टाम दिखा दाबो शुक्ला चरण दिक दिक कैसे संदारि हाय आसुक जा ताम रि माखाबा निन दाबिसि माया नों गया रोमान स्क्रिप्ट नि व्यापारना ऊपर একটা কক साइमिया जों आंदोलन खामेन परेन तिनि सीबीएसई टीबी ताबो टीबीएसई वो ताबो रोमान स्क्रिप्ट सैमान टंग नाय बिले मा सैखाब्ले सीबीएसई को अब टीआईएसएफ आंदोलन खायमान नि बागैनो तो मा खानाब्ले इंगे आंदोलन से खाया सुदु तामो खायनाय नगो आसुकतै मीडिया चैनल रंनो नाहारनाय नाहारे कक सानाय अब सिमिन एकनाय आर बुबागराना साजानाय ए सारते कोन राजनीतिक करे नग बिसिं आसुगै मीडिया नुहुन नाहारे बुबागराना साजाना सारा बंगने कोन आंदोलन करे बुबागराना हामिया साना सारा बंगनि उनकोबो ताई कोन राजनीति सिकरे कारण टारगेट बुबागरा कारण बो जत्तो ननो हास्तेनि जत्तो बरनो बो थानसा खायै दिनि जोंनो थांनानै लामावो बो तै मांखा फुमुय मांखा तो किपा मथा महाराजानि चाइतो बुंबाय महाराजानि चाइतो बुंबाय किपा हास्तेनि किपा सारनि कन्स्टिट्यूशनल सल्यूशन बाय अब एडिसि हापांगो एडिसिनि मानथाइनो कन्स्टिट्यूशनल जे सल्यूशन सानमानि याग्लोबो दिनैलाय थांजाक जों साइमानखा एनबी एकर्ड एटीटीएफ एकर्ड दगबो जों माथे खायना ताबुबो बिसिंगो तंनाय रत्न महाराजा फेसबुक लाइव फाइ जे सामानि सामुं काहामो तं काहामो दफानि सामुं तांनायनि किफिलि फाइदि थानसाके सामुं तांनायनि जे कयमानि अखरान ताबुक सेंट्रल गवर्नमेंट बाय जे कक साइ दङो नै जों बिसिंनि साइमानमानि बरनि बागै के बबहाय अपडेट दं कोन एग्रीमेंट बुफुरखौ बरनि बागै सारायजानो बरनि डिमान्ड ताम दं विशेष कइरा जारा सिलाइबे सभा खायनाय बे सेंट्रल गवर्नमेंट कक लामदा सालाय थङाबो आं साइमिया तबे तिप्रा मथा बाय सेंट्रल गवर्नमेंट कक सालायमाला आं साइमानो निश्चय जारा सिलाइबे सभा खालाय दंनाय विशेष कइरा जिनि एनएलएफटी ताखक संरक जारा दंनाय बरक सेंट्रल गवर्नमेंट बाय कक सालायके चावो आं सावो बर कक सालायके जानाय जिनि जे मानथाय जोंआबो संविधाननि बिसिंग बाहाय कायै जों तुबै मानो जेहेतु बुबागराबो नंखा फायदि जों थानसाखाय खायानो का आंबर न कयनाय बर सेंट्रल गवर्नमेंट फाय कक सातुन बुबागरा बाय फाय कक सातुन इनका काय जों जुदि थानसा खायै सेंट्रल गवर्नमेंट न प्रेसार मानलाय थाखाय एकाय जिनि अनेक तिप्रासानि हामारे जों तुब मानानै होनाय थायमानाय जिनि पलिटिकल राइट्स तुब माननाय जिनि एडमिनिस्ट्रेशन राइट्स तुब माननाय इकोनॉमिक्स पावर तुब माननाय कल्चरल पावर तुब मान अनेक किसु जों मानानै होनाय खाखायदा इनके काय अबनो आं सानो नायो जिनि जारा एनएल ताखक जोंनो फायदि जों सेलेबे सभा तो अनेक बছর खायजा किन्तु असकै तो गयमाया काय आगि तो चिनि अनेक किसु जों साइमे आं तो मान काय ताबो तो साइमा खाबले काय ताबो चिनि बसखां जेतो बुबागरा दंगो इनके काय आं बरनो कयनाय बरनो थाने आने अनुरोध दंनाय नरक सेंट्रल गवर्नमेंट कक सादि नंनि बक्तब्य तामक दं नरक सेंट्रल गवर्नमेंट थाने नरक सादि सेंट्रल गवर्नमेंट बाय बिसिंग आलोचनानि माध्यमे जाते पार्मानेंट एक सल्यूशन चिनि हानि जों जालनो जों खालायमानानै मथाखाय जों मा बसालायनाय आबोन बागै नरक सेंट्रल गवर्नमेंट कक सादि आं अबनो बुंनो थानानै कयन दं ड्राफ्टिं जेंगागै दं उभय पक्षनो सेंट्रल गवर्नमेंट ताइ किपा मथानि बुखाखै जे कन्स्टिट्यूशनल सल्यूशन नि जे ड्राफ्टिं नि दंमान आ ड्राफ्टिंग ओ ताम पॉइंट दं एडिसिनि डायरेक्ट फंडिंग है के बा टीटीसी है के बा फॉरेस्ट लैंड पावर ताम आ ड्राफ्टिंग ओ खबजाका पॉलिटिकल राइट्स न खबै हास्तेनि किपा सरगनि एडिसि आमजानि लोकरनि बा हास्ते त्रिपुरानि जतो लोकरनि किपा सरगनि मानथाइनो ड्राफ्टिंग तो अनेक किसुम दंगो जेता एग्रीमेंट सिकां जोंनि सानानि थिकिया हेकाय जों जे दिनो बुबागरानि तैफांबाय दिल्लीआव एग्रीमेंट उङानो आ सारिगन बुबागरा प्रेस मिट दिनाय एवं चिनि एग्रीमेंट बलायो ताम सैजाक दं अब जों फांखाय रिनाय जों केबनो खलबै तनिया खगैबो तनिया
जेहेतु दफानि बरक बाय दफानो तैसे सिनि चबा दफानि लुकुरं तैसे सिनि चबा बुबागरा फां फां कारिनाय तबे आं लुकुरंनो सानानि मुसुंगो लुकुरंनो सानाय जे बुबागरा जे कक रिमानि अमो जों तिप्रा सारंनि मानथायनि जे कक रिमानि अमले चिनि एग्रीमेंट बिसिंगो न खबजानाय हिनाय आं साइमानो अमले जों स्राय स्रायखौनो साइमानो अबन बिसिंगा ताबुक सानानि थिकुंगला खिने आं वानसुक्ता ताबुक गोबां न पॉलिटिकल पार्टी नि बिसिते हैतवा माके कक कासावि दं तिपामो था बीजेपी बाय सरकार थांसिनाय मंत्री वा आसुक सिनाय अब हके जे कक हावाई दंमानि हावाई इंजा खाइजागि दंमानि अबन बिसिंगो ताबुक तिपामो थानि फासिंगो जे एग्रीमेंट नि बिसिंगो सालाइजाक मानि वो ताबुक मंत्री नि फासिंगो थांनाय दे बावहाय अब्ला ताबुक कक खामो फास्ट बुबागरा साका ताबुक आगि बसावो मिया जरतिबो बसाइ दंगो नो कम्प्रोमाइज अर्थात प्रथम चिनी गवर्नमेंट ऑफ इंडिया बाय तिप्रा मथान बिसिंग एग्रीमेंट मांगरानाय तारपरे चिनी पार्टी दंगो पार्टी ने अजामारानो तै बुबागरा आचुकनाय जों मंत्री सभा थानाय दे थांगा एवं बो कंडीशन जों मंत्री सभा थानाय अब आनि पार्टी मा आचुकनाय जोंकि बीजेपी पे एलायंस सुनाय ना एलायंस नि फातरा दा तंगै जों मिनिस्टार थानाय और कक उनाय इनके और अनेक राजनीति नि कक दंगो इनके अब बिसयनो तो बुबागरा सासुं दिसन नागला चिनी पार्टी नि सिस्टेम बुबागरा सासुं गरना चिनी 13 जना एमएलए दंगो चिनी 18 जना एमडीसी इंकर दंगो ताव 16 जना दंगो हंगाकाय ते गोबां बाचिनी अजामारक तिप्रा मथानि अजामा दंगो टीआईएसएफ नि अजामारक दंगो वाईटीएफ नि अजामारक दंगो टीडब्ल्यूएफ नि अजामाजिक संरक दंगो जत्तनि मतामत नावैनो बुबागरा कायसा ककचाबनानै सिद्धांत नानै डिसिसन खालायनाय जे जों बीजेपी बा एलायंस खायदा मंत्री सभा हाबनाय ना फाता दंदा हाबनाय जों तामो खायनाय अब पार्टी वो डिसिसन माने परेवनो जों साखलायै लुकुरंनो बसं प्रेस मीट दुय जों सिद्धांत नानै दा अब नागिले जों ताय बिसि सायमेया ताबुक हाल बोसालो एग्रीमेंट साखलाय जंनाय सिमिसे नासिं लायजा गोबां हास्तेनि त्रिपुरा हास्तेनि वान जे तिप्रा जतनो बखा उन उइङै दिल्लीनि फासिं नाहालायजा बीजेपी नि बखाते बीजेपी जनजाति मोर्चा नि बखाते वो गोबांमा दिल्लीयाव थांलायमानि फायलायमानि मीडिया रगो कासाइ दंखा लोकरगो मुजुंजागै दखा बखा दग लायजागै तामुंनो आबो लोकरगनि फासिखौ नों तामखौ बुंथों आनि ककाय मन सानाय जनजाति मोर्चा बाय तो सेंट्रल गवर्नमेंट आ आसुक जों साइमिया तिप्रा मथाबायनो आसुक ब्ले ओंखाय आं तिप्रा मथानि खरकसे एमएलए गइनो सानाय बुबागरानि वारियर सुंगिनो सानाय हास्तेनि लोकरंनो आं मुसुंनो सावो बुबागरा नरंनो जे कगरिखा अकगनो बुबागरा 36 जरा तंखो नरका वानादि बुबागरानो साखलायनाय बो दिनो चिनि एग्रीमेंट नंनाय आबोनि बागैनो बो तिनि फाइनाल तमनि किसा उसुरि थांका बो कक साबलायैनो सेंट्रल गवर्नमेंट नि टप लेवल नि बरबाय कक साबलायैनो बो चिनि हास्ते फाइनाय एवं चिनि तिप्रा मथानि अजामानो खबुय हास्तेनि बरम गनां गोबां मा हदानि अकरा चाकरा रगबाय ते गोबां मा इंटेलेक्चुअल रगबाय गोबां मा बे कक साफायनाय बुबागरा कोनो कासा स्पेसिफिक कोन एकटा कम्युनिटी नि तै काम खाया थांचा माने तांबा जतनो खबिनो थांचा हायकाय और हामारि तु फांकाय जतनो न हामारि तंनाय इनका आबुनि बागै चिनि विभिन्न गोबां मा हदारग विभिन्न धरने कक सुक्ली ककरक फायो सुक्ली ककरक सालाय माने अनेक समय चिनि मकलक लायो एका अमरन जाहाते चिनि बिसिंगो सालाययातै खेयनानि बागै अकरा साकारनि न जतनो बिसि दायित्व गोबां हेनां मानसुगो आं बरं थानि कयमुं तंनाय अ जराव बै गोबां मा जोंनो सुक्ली रिनाय गोबां मा जोंनो यखाकनाय जोंनो अ चुक्ति खायनानि हयते सेपेलेनानि बागै गोबां मा बर केबें मुं आसाय दिनाय आसायना चाय तंनाय अबनो मथागनि बागै बा अबनो कासुनानि बागै जों सिकला सिकलि न खबै सोलोंनाय न खबै चिनि दफानि अकरा साकरानि बकायसा दायित्व तंगो अ दायित्वनो जों अ जराव
पालन खालाय बुबागारानो चुबा चुमा खालायनाय